Pangkam hai जों साइमानो आगेवा जे समायवा 2018 नि सिबि 2018 नि सिबि जे बुट पास जों खालेखनाय केनो दिनै भारतीय जनता पार्टी नि दिनै विधान सभा नि गणना एमएलए सानो जों मिनिस्टार मानाय भबिष्यत जों गायसा आसाम दङ ओ आसामनि बिसिंथै जत जों सहयोगिता खायमानि बिसिंथै दिनै जों फलाफलनो दिनै विधान सभा नि एमएलए न दिनै जों मिनिस्टार जों हय मालायखा दै मिनिस्टार दिनै ब सपोर्ट गरहन खायलेखा खानि बङै उ खातुंमान बिसिंथै दिनै बाङो मन्दनि जत जत मुसाराव जत खातुं खाजा खालाय बाजे पेलाय जों खातुं लायजाका आनि बङैनो आं जत सारा त्रिपुरा राज्यनि जत जनजाति खन्दि जत एसि खन्दि जत नन सारा त्रिपुरा राज्यनि जारा जनगणना कयमानि मुसुगु जों कथां तंगानि हांखांके जों उन्नति तवानि हांखांके जों सारा त्रिपुरा राज्यआव डेभलप खालायवानि हांखांके एकमात्र भारतीय जनता पार्टी नो याकारै कोनो किछु खालायवानि लामा करै आनि बङै जतनो दिनै त्रिपुरा राज्यनि जनगणक तरक बुचिमा बिसिगां आगावै फायो इनके जारा फायाखौ खालायबि ता उफानो न होबै याग उल्टा याग सुलि तने ताखौ पुरगनो बायनार जाव निरम जरानि बिसिङनो सठिक समयाव सठिक मासं मोनना होबै दायति फायबाय जादि जों बेखौ फायजादि फायनाय बिसिगां हायनो हाय दिनै भारतीय जनता पार्टी न गोबां भोट बाय जों दिनै विधान सभानि एमएलए न भोट पास खायबि दिनै मिनिस्टार ताबो कताल मानायनो जों भोट पास खायो गोबां खौय जों सरकार तवलायफिनाय सुदु दिनै बांमै विधान सभा सिमिया सारा त्रिपुरा राज्यआव 50 नि प्लस खालायबि जों सीट नावै जों सरकार तवफिनाय एबं जों साखारमानि बिसिंथै जत लखराव आनि बं जतनो साखारबाय जादि फायबाय जादि खलिनाय दिनै बागमा जुब मोर्चानि पक्ष থেকে जतनो पय दिनैनि जे अरनिब दिनै भारतीय जनता पार्टी 30 बागमा मण्डलनि गय जुब मोर्चानि साखार मंबाय कायसा दिनै अरनिब दिनै 30 बागमानिनो जनप्रिय एमएलए बरमनां रामपद जमातिया दिनै कैबिनेट मंत्री बुजाबै थांखा अलरेडी सपन नायफिखा बने अ खातुं मुंनो तैबै जों दिनै कायसा जुब मोर्चा सं साखारमानि बिसिंथै कायसा प्रोग्राम हरनियाव खायजाखा जामुंखे दिनै भारतीय जनता पार्टी जे दिनै किल्ला 30 बागमाव जेबे दिनै भारतीय जनता पार्टी एरि फैखा सांगाङै फैखा आबुनि पहिला जों खाका मारग्रावो जुब मोर्चानि साखार मंबायनो दाबो सुजाराव जेबे दिनै किल्लाव दिनै भारतीय जनता पार्टी जे सांगाङै फैखा ओ बरनि फलाफलनो दाइबो महिला मोर्चा संनो सांगा खालाय तिसामानि हानि बांगनि जुब मोर्चा संनो जों पहिलाव आनि व्यक्तिगतभावे 30 बागमा जनजाति मण्डलनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं बरनो पहिलाव आनि खाका हाम तै हामजा गुमारग्राव बरनि साखार मंबायनो जुब मोर्चा 30 बागमा मण्डलनि साखार मंबायमा दिनै 30 बागमा केन्द्रनि जनप्रिय विधायक रामपद जमातिया दिनै मन्त्री पद थाङै दङ हानि बाङैनो जों दाइबो जबरनि थानिबो जों मा कासारनाय मा आसानाय जुबक संगठन जदि अमाहिके जांगाङै फैखांख्लाय के बमनो रक्षा खालायमिया बरनि साखार मंबायनो बर जेबे चेष्टा खालायमंबायनो बसकां 23 विधानसभा निर्वाचन दिनै भारतीय जनता पार्टी दिनै 30 बागमाव तो पास इंनाय सारा त्रिपुरा बाहायनो द्वितीय बार सरकार सीट गोबां कुंनाय फायनाय अमनो आसा बिसास